देलायबाय आबा दे मोजां देलाय न'आव थांनो नागिरदों दिनैनो सानस्रियाबो देलायनानै रेडि खाथारसै बेहा न'आव थांनो नागिरदों नालाय बेयाव फिटिंबो रेडि खालामखांबाय न'आव थांनो नागिरगासिनो ओंखायनो मुजा गानदों थांनो थाखाय रेडि जाबाय गारि लेंहरदों दा ओंखारलांसै आरो बाबु आबिनाव थांसै आबा न'आव थांसै जाने न'आव थांनो मोनैया गोबाव जाथारबायना आबा आब'आलाय आब'आ नोंहालाय न'आव थांनो लुगैदों ए बिमायालाय देलायखाङाखै नामा दाबो देलायदों फेमिलियाबो देलायखांबाय थांनो ओंखारबायानोसै आरो दा ट्रेनजों थांनोसै ट्रेन गाखोनो लुगैदों गोबाव जाथारबायना ट्रेन गाखोयैया न'आव थाङैया गोबाव जाथारबाय मेजर साहब मोजां डिब्रुगढ़ रेलवे स्टेशन मोनफैबाय ओंखारनोसै ओंखारदो बाबा मोनालायफैबाय फैनानै बाबा मोनालायबायना स्टेशनल' मोनफैदों उन्दुबाय दानो itu আমার দাদাটো এইটো स्टेशनाव मोनफैबाय गारि नेगासिनो दा डिब्रुगढ़ रेलवे स्टेशन सफैबाय ट्रेन नेदों दा बाबु बा बिगाव जि आराम जिरायलायबाय माथो बेहालायनो आंना फिसालाया जाबायानो स्टेशन मोनफैबाय जानोसो लायग्रोबाय बाबु नालाय आबा बाबु दा जोङो ट्रेनाव गाखोबाय जोंना फेमिलिया ट्रेन गाखोनो होननायखाय ट्रेनजों थांनोसै एबार नङाबा सुपारजों थांबाय थायोमोन नै ओरैजाय दा जोंना स्टार्टिं ना डिब्रुगढ़निफ्राय बेनिखायनो दा मानसिबो गैथ'वा पेसेन्जारफ्रा खालि थारा लामा ससेनिफ्रायसो भर्ति जालांगोन आरो जायगायानो मोनलायबावा नै बाबु मा जादों आबा चिप्स जादों आमायालाय मा जाखो चिप्स ये हॉट क्रॉस बन है ठीक है नोंहालाय मा जाखो जानो गाखोनायावनो दानो जानाय जागायबायानो मा बाबा Dibrugarh Howrah Kamrup Express from जोंनिया डिब्रुगढ़ रेलवे स्टेशननिफ्राय नै आंना फिसालाया बासथालायनानै दं खोरखियाव बाबा अरे बाबरे ये कौन सा स्टाइल है बाय नट बाय बोलो निफ्राय स्टार्ट जाबाय कामरुप एक्सप्रेस आमा जाबाय आबा क्या दिखाओ क्या है अच्छा चिकन राइस आपका जाबाय आबा थैंक यू ओरैजाय गोथाव ना बेदर लांफाखादों
पानी वाता पानी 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 वाता पानी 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 Hai Dibrugarh, good morning. Sikarbaय गासिबो उन्दुनानै सिखारजोब्बाय बाबु दाबो सहैथ'वाखै जोंहा ट्रेनावनो दङ नै गासिबो उन्दुनानै सिखारजोब्बाय दा नै आंखालबो दङ ओरैजाय गासिबो दङ ओरैजाय फ्रिनो आंसो बरथि जाजोब्बाय ट्रेनाव लाखिदों साहायाबो बिदिसो ट्रेननिया नै बाबु नोंबो लोंगोन नामा बाजाखौ बिहराय दे साफात मिक्स खालामो नोंहालाय लोङा नोंहालाय आरो खालिसो खाबाला दा गुवाहाटि रेलवे स्टेसनाव दंथ'यो दा थांथ'वाखै थांनानै दङ दा 10:30 11:00 मोनसिगोन गुवाहाटि पल्टन बाजारनिफ्राय खारबाय दा थांगासिनो नै दासो खारदों बाबु बाबु सब्जी पूरी ब्रेड आमलेट ठीक है dalang मोनबाय दा बे सराइघाट दालांसायाव दं बाबु मोजां नुगोन नाबा बिथिं मोदानदोंना खख'जों इंडस्ट्रीज है वो जो दिख रहा है ना वो सारा वो इंडस्ट्रियल एरिया है वो देखो ये देखो इंडस्ट्रियल एरिया पूरा
ini bapak yang dress. Abona dress bayi ada. Deh, abona dress nasi bayi nala kan kamu. Laba kita apa? Tanggasnya no manis juga. Dia boleh halsi dah. Uठावा ना लगा रही रास्ता दे है बाये दी जाना और किसी दा हाँ ये बाजार में था है पूरा निकंडर बनेगा इसमें ये खाली पूरा जाएगा खाली पूरा जाएगा निकंडर बनेगा इसमें दा जब बाजार होंगे नहीं बेचेंगे खाली पूरा निकंडर 2 दिन लाख दिन लिया माने नया जगह इसमें What's the matter? Yes, the shop is. It's Goroda is shooted. Tata duty. This is a Panwari Bazar ni. Gate. This is Girls High School. Panwari ni. আমার মেন ঘরটা একে মানাসর কিনারে আর ইয়াতে এটা আছে এখানে আছে দুটা তিনটা এখানে গলেও পায় এখানে না যায় এই কিন্তু ফাস্ট ফুড একটা দোকান আছে দেখতে खालारा हो मोनफैबाय न' मोनफैबाय आबा मानो नाथाखे जे न' मोनफैबाय जोंहा नै कि राखि थैसो रे पाता होनना आंकोला जोंखौ दोनफैदों होनबा जोङो न' मोनफैबाय दा नैसो हाग्रा जाजोबनानै दङ मानसि थानाय जाया नालाय हाग्रा जाजोबबाय गासिबो बेयो अनलाइनाव लानायमोन दा बेखौ खेवनो नागिरदों मोनसे मोननै नायनोसै बियो मा जिनिस दा बे माखाया गासिबो फ्लिपकार्टनिफ्राय लानाय खेवथ'वाखै जों दिनैसो न'आव मोनफैदों दा बेखौ खेवनोसै मोनसे मोनसे अभी खोलने वाले हैं
डिज़ाइन वो जो अभी अनबॉक्स कर रहे हैं उसका नहीं है डिज़ाइन, और इसका है डिज़ाइन, इसलिए परफेक्ट हुआ है, देख सकते हैं। बुस्थु बायनायखौ नायनो नागिरबाय। दिनैसो सफैदोंबा जोंहा न'आव माखाय हरना दोननाया मुलाम्फैदों एसे नै बेखौ नायनो दाबा साइजनि बेखौ नों कार्टुनखौबो गारहरलाय खोमाया गाहायाव माबायदि नायनो गाहायाव दोन अब्लाबा Wow, yes. फार्स्टआव जोंना आनबक्स खालामनायाव गेस फैबाय। इंडक्शन चूल्हा। नैबे सिमा माने खुलिनाय बबेबा ओरैजाय बन्द खुलिनाय नैबे अन गेस गोदाना फ्लिपकार्टनिफ्राय मांगाय हरनाया जाबाय नै लाइफ लंनि मोजाङानो कम्पानिया नै जि बिराद मोजां जोंदों बे पाइपआबो अनलाइनावनो लानाय फैदों नालाय